bosan pore nong kami rogo phai na phi bike ma tam nong bekar sagale aiko खुशी नांखाता चिन पारो पैसा पनि जे फाइमान खनाया गाबा तिनि फायो गाबा खुशी नांया देखा आगे नि एमएलए रख फायात ना फाइमा रग सियां जे और फाइमान ठीक है स्क्रीन के काइसना लाइ माथां थां काइसनि दानसे 500 टाका के हाजिया आं यहाँ से 500 रखसे जों लागानाय सुनाय दिखिसा हमसे बजे थांनाय रखसे हाना नखौ जामानि खदनि माबार आरो तम रख किथि हा आरो दिने राबार बागान फुरुंनि होए थाइनाय माने राबार बागान दै नष्ट हान थाइनाय माने राबार बो बायजा थां तामरो बायहा बो पाराय मा कोनो बसन पारा हिजाव म नेनि बो मंहला स्टारान हमने ताम खलाय रख चालाय तंग माने माने सिनि बो राबार बो बांया मे बोले कि तोर दरो किसु बुयो इसलिए कानी जेरोम तो बोले आ First of all, visit खाया जों कांचनसरा बिसिनि आन्दार मुन्डापारा ओ 2-3 दिन वाटै फाइतमा बागै कमा लैंडस्लाइडिंग खा बुनि नक गंखा नबारो उरिखा के आब्रकनो तै बरय बालायना थांगा दाय आबनि परे यां तिनि काथलसरा फाइ नुखा गोबांमा अंकंजाक लैंडस्लाइडिंग जाक आनुक्लब नक नुबै मांखना ए अ को वाटर उनखनि बागै अस्ट्रीम नि डाइरेक्शन नि बागै अब कागै दंबायखा आं तै बुसखांगो जों सगांगो जे नुबै फेमानि आबरबो लैंडस्लाइडिंग दंबायखा ओमफ्राय आजे क्वाक माने अब फ्यूचर रिस्क दं गाबनो तै डिपार्टमेंट न इंटिमेशन दजांनाय डिपार्टमेंट न खबर खाजानाय थिदों